Hello guys, good morning, good morning. So दिनै जोङो राइडआव ओंखारलायबाय गेरेमसाजों आंजों। जोङो दिनैहाय थांनो नागिरदों मैना फुख्रियाव। ओरैबायदि मोनसे समायना जायगा, गोथार जायगा। स' थांफेराखैमोन जिहेतु गिबि खेब थांनो नाजादों। स' नोंथांमोना भइस क्वालिटिया माबायदि फैदों अननानै फोरमायहर। स' गाइस, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै फरायनानै लाग्रोफिनबावबाय। आसा खालामदों बा आइ हप नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना अननानै ब्लग्सखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। जायफ्रा चेनेलाव गोदान बा फार्स्ट टाइम भिजिट खालामदों, चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै हो आरो शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो नुसारो। आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों अननानै कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। आरो मोजां कमेन्ट लिरहर, जाहाथे जों इन्सपायार जायो आरो मोजां मोजां भिडिअसफोर लाबोबाय थानो हायो नोंथांमोननि थाखाय। स' जोङो दिनै गेरेमसाजों आंजों मैना फुख्रियाव थांनो नागिरदों। टाइमा ओरैबायदि लेट जाबाय, 11थानि एसे बारबावबायसो। स' नायनोसै, फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स नोंथांमोनजों शेयार खालामनो नाजागोन। नायलांदो, नैबे जाबाय बागमारा गामिनि लामा, रायजोफोर। स' गाइस, खोथाया जाबाय मा, गेरेमसायाबो दा लकेसनखौ बावगारनानै दं। सिगां थांखांनायबाबो लकेसनखौ बावगारना दं बिथाङा। दा मबाइलावसो लकेसन नायनानै थांनांसिगोन। आंलाय सानदोंमोन मबाइल इउज खालामलायनाय नङा, मानो होननानै बुङोब्लाथाय थांखांखाबाय नालाय इयो। स' नाथाय बिथाङाबो एसे बावना दं जाहैबाय। ओमफ्राय लोगोफोर, बैसागो बोथोरा माबायदि थांदों नोंथांमोननिथिं फोरमायहरदो कमेन्टनि गेजेरजों एसे। स' ओरैबायदि मोजां वेदार, ओरैबायदि मोजां भिउ, जोङो दायो आवगायगासिनो दङ। लादों नामा? नर्मेलावनो लादों ना? नर्मेलावनो लादों ना? मबाइलाव नोंनि मबाइल। जोङो मोनसिगोन नै, बारा गैला, 350 मिटार। अ माय गड। हाजोआनोखा, हिमालय हाजो। पार्कि मोनबाय जोङो। अरे क्या हुआ, जल्दी आओ। मा जाखो? वानाव होना सलाय, वानाव। अरे हेल्प चाहिए क्या? स' गाइस, फाइनेलि जोङो नै मोनफैबाय दायो मैना पुखुरि। माने इखिना एसे रिसेवस्ला, ओमफ्राय बाइकआ फावसायलांगासिनो दंमोन आरोना, आंबो बाइक सालायथाराखै नालाय। नै मैना पुखुरिनि मेन गेटआ नैबेनो। ओजोंहाय नै गेरेमसाया पार्किंआव दोनबाय। स' नै बेफोरबायदि भिउ नोंथांमोना नुनो मोनगोन। नैबेनो एन्ट्रेन्सआ। स' फैदो, इखि नङा, इखि नङा। नैबे बिथाङा दै लोंनो गोसो जादोंनो।
दै लोंग्रोनानै लाथोसै सिनायदो फार्स्टआवनो मा लिरनाय दं नै बुहुमनि गासै सुबुंफोरनिसिम कौटि कौटि खुलुमहरबाय प्लास्टिकखौ लोगो बादि लाबोनानै सुथुरफोर बादि बाहाय हो मा होद लाया आङो है निजियाबो आंखौ लाना होआ सैथान इयो मानसिया एसे नै बिथांखौ नायनानै ला माबायदि सैथान मानसि इयो नै हाय गाइस नायनो हागोन आं दायो ट्रेकिंआ स्टार्ट जाबाय ससेनिफ्रायनो स्टार्ट जाबोदों आं नोंथांमोननो गेट दिन्थिनायनिफ्रायनो स' बेयो बेसेबां गोलाव 1 किल'मिटारसो गोलाव ना 2 किल'मिटारसो गोलाव बेफोरबायदि जों ट्रेकिं खालामनांगोन ओरैबायदि मोजां मोनसे एक्सपिरियेन्स माने बांद्राय एसेबांबो थिया नङा बे बावखुंग्रिनि बायदि बे नर्मेलैनो आरो थांबाय था आरो प्लास्टार बानायनाय नालाय जोबोर मोजां ओरैबायदि नेचारेल भिउ आरो बेवहाय मैदेर खिफोरबो नुनो मोनगोन नोंथांमोना फैबाथाय जाना बे माने हाग्रा एरिया नालाय रिजार्भ एरिया बिसोर ओरैबायदि मोजां वाल बाउन्डारि बानायनानै दोनदों समायनानो स' एसेथ' मेंनायालाय मेंखायागोन हाजोसो नालाय नोंथांमोनाबो फै जोंनि बाक्सा जिल्लायावनो दं बेयो ओरैबायदि मोजां समायना बे आंनि मिथिनाय बायदिब्लाथाय गोरोन्थि जायाखैबाथाय बेयो हिमालय हाजोनिनो मोनसे पार्ट जाहैबाय बेयो हाजो स' बेफोरबायदिनो नेक्स्टआ दै फैयो दैलांआव फैयो जानो हागौ बेखिजा दैज्लां समाव फैयोबो जानो हागौ दैया ओजोंहाय दैया जेब्ला बारा जायो अब्ला एखि फैयो दै गारहरनाय बेयो नाला 1 मिनिटसनि बारा बारबाय नामा गोलावालाय भिडिअ'आ स' नायलांबाय थादो जों गोजौसिन मोननानै लोगो मोनहैनानै दिन्थिगोन अके काट उनथिं नाहरनाङा दे आरो स' गाइस जोंना दायो गेजेर मोनफैबाय अनानो जादो दे माइकआ गेजेर मैना पुख्रिनि वाव भिउखौ नाय भिउखौ वाव बिउटिफुल भिउ गाइस अ माय गड नै जों एकदम सकिनि पार्टआवनो दंफैयो नै गेरेमसाया थांगासिनो हान्थिगासिनो सिगां ओमफ्राय फुख्रिया गोजौआव दंना राननो रोङि फुख्रियालै दैया राना फुख्रिनि दैया बेयाव दङ ओइनो नामा मन्दिरा हा इनो बैनो नामा होनदों ओमफ्राय हा
गाइस नैबेनो जाबाय मैना फुख्रिनि फुख्रि जाय माने जाय दैया राननो रोङा नै ओरैबायदि नेचारेल भिउनि गेजेराव ओरैबायदि मोजां मन्दिर दङ नै बेवहाय नै ओरैबायदि भिउ ओरै मानकिसफोरबो दङ मानकिसफोर ओरैबायदि मेरला मानकिसफोर दं बैहाय नैयाव मेरला मानकिसफोर दं मानकिसनि क्लिप्सआ गेरेमसा बसुमतारी बिथांना दङ स' बिथांनिफ्राय आं लानानै होगोन नोंथांमोननि गेजेराव नै बिथांनि गन्थंखौ नायनानै लानाय गुंखिया दरलासे दं बेनाव स' नों हमना नाय एसे स्लाइड खुलुमनाया गाहाम नामा धुपफोर लाबनायबा खुलुमना फैसाल' होबाथाय जागोन स' जों दायो ट्राइ खालामदों खुलुमनो थाखाय स' नों जेमान बखिबाबो नोंनि माथोखौ बेवहाय खोनाया आंनियावसो दं बुस्थु इन्जिना गैयानोबा स' ओरैबायदि मोजां भिउ ओरैबायदि मोजां भिउ नै दै अम सान्ति नै हांसो ओजोंहाय मा होनो नारें हैद बेयाव बन्द' खोमा इयो बन्द' नामा अबावथो खुलुमहैदोंमोन नोंसोरलाय दहायो बिसोर खुलुमहैनो गोजौआव ओंखारबाय मालाबा खुलुमगोनफाय मानसि बुरजा फैबा आंथ' दुगैबोखादों आं खुलुमनो नागिरदों ओमफ्राय बर' नङा बर' रखम नुवाखै आं बायदि खेंख्रा खालामजोब्बायनो आंखौ मन्दिरखौ नुखानायलै आदसा गोजाननिफ्रायनो खुलुमबाय खाथियाव खुलुमनो हायासै नालाय नों माबायदि भिडिअ लाबाय दं आंखौ फै स' जों दायो थांफिननो लामा लाबाय नैबेवहाय आं जिरायनि माबायदि फिल मोनदों नायनि आङो जिरायनानै स' बिराद मेंबाय गाइस बिराद मेंबाय आंना स्टिफेलाइजिं जाखाया ब्लगसो नालाय ना मा होनो गाइस स' नै हांसोआ स' बेखिनियावनो आं ब्लग्सखौ एन्ड खालामनांगोन